नोंथांमोना बे गुवाहाटी नोगोरमायाव मा जाथायखौ लानानै फैदों? खुलुमबाय आंनि मुङा सरन नार्जारि आंनि हिनजावनि मुङा एबा बिसिनि मुङा सम्पा नार्जारि आं नबस्तिनिफ्राय फैदो बाक्सा बाक्सानिफ्राय फैदो आंहा थारमाने थांनाय मैयानि तारिखाव मैया मामोन मैया 25 तारिखाव एटा बाजानि बे नबस्तियाव थारमाने फैनाय गारियाव आं हिनजाव फैदो गाखोनानै टमटमायाव फैसा दिहुननानै फैदोंमोन आङो इयाव आंनि गथ'आ आं हाथायाव थांदोंमोन आंनि गथ'आ ओमफ्राय आं थांखांनायनि उनाव थारमाने गथ'आ बुंदो बाबा आइया थांबाय गारियाव गाखोनानै दख'ना सखना लाना थांफाजोबदो होननाय लोगो लोगो आं गोसोआव आंहा माने खामग्लिजोब्बाय मानि थाखाय दख'ना लांजोबखो आंथ' बिजों नांलायाखै नों न' गैयामोन नामा? आं न' गैयामोन आं हाथायाव थांदोंमोन आं बाजार खालामनो थांदोंमोन आङो खदाय थांखायो बे हाथायावनो आं जोंनिनो खाथिनि हाथाय नालाय आं गावआ जेखौ बियो बेखौनो आं एख' टेनसन गैया जानो लोंनो गैयिनि गेजेरावनो आं बेखौ खस्थ' खालामनांगौ जाहैयोमोन नाथाय आंखौ इयो दिनै नांलाय खमलाय जेबो गैया सोरजोंबा सन्देहआव दंमोन नामा नोंसा? सन्देह माने सासे मानसि बेंगल ना मा होनो बेंगालर बेनिफ्राय आरो एसे देखायदो फट'खौ माबायदि नोंनि हिनजावनि फट' आंनि हिनजावआनो हिनजावनि फट'गा बियो सेंग्रायाबो नैबे जाबाय हिनजाव नामखौ मा होनदोंमोन? सम्पा नार्जारि ओमफ्राय आरो माबायाव ओमफ्राय नैबे सिएम नार्जारि लायो फेसबुकआव सिएम नार्जारि ओमफ्राय ओरैनो सम्पा नार्जारि ओमफ्राय नैबे सोर? नैबे बेखौ आं मिथिया इजोंनो फैफानाय बे गुवाहाटियाव थायो गुवाहाटियाव लाबोनो होननानै लाबोदो बियो ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय बेंगालर थाङो बेंगालरनिफ्राय मा होनदोंमोनलै माबाया डिमापुर थाङो बे मानसिया बे मानसिजों थांदों होननानै नोंसोरो मिथिखाबाय आरो ना बे मानसि थांदों होननानै फिसाजोआ सानसेखालि फन खालामनायखौ मिथिदो गुवाहाटियाव सानथामसो थाहैगोन जों ओरै होननानै बुंदोंमोन ओमफ्राय फिसाजोआ खोनानानै खोन्थादो आरो बेजोंनो गेरेन्टि खादा बेजों गेरेन्टि नैबे मा नाम बेनिया? बेनि नाम होआखै बियो बेनि नामा मा होनदों मिथिया माबा फेसबुकाव माबा होना पुलिसनो होबाय नायाखै बेखौ? पुलिसनो होबाय बेखौ होआखै बेखौ होनाय जायाखै बेखौ होबाय आरोना बेखौ पुलिसनो होबाय माबा जोंनि बाक्सा बरबरि पुलिस स्टेसनाव बेयाव होनाय जादों बरबरियाव ओमफ्राय नोंथांमोना मा खालामनो सानदों दा रायजोफोरनिसिम? दा जोंनो बेखौ किबाके नागिरनानै होफैनांगौ गथ' सानैया जिबायदि आलाय सिलाय जाना दङ गाबगु खुगु जाना दं मा खालामनो उफाय गैया बेखायनो गथ' साबैसेमोन? सानै गथ'आ सानै सासेया 13 बोसोर सासेया 7 बोसोर दा जों बे गथ' सानैनि माबाखौ नायनानै जों माबोरै सोर लाखिगोन बे गथ' सानैखौ सोर माबा खालामनानै लाखिनो बेखायनो दा बेखौ नागिरनानै लाबोथारनांगौ होननानै खावलायनाय जाबाय आरो नोंथांमोनखौ बिदि आरो सोरबाफोर हमना दोननायबा नोंसोर लायगोन आरो ना सोरबाफोर हमना दोननांगौ दा हमनानै मोजाङै नागिरथारनानै हमना दोनथारनांगौ बेखौ बेनिफ्राय जों लायगोन आरो हमना दोनथारबा ओमफ्राय माबा मोनसे बुंनो सानबावो नामा बे जायबा नोंथाङा बिसिया खादों नों मोनबा लाफिनगोन ना लाफिना? मोनबा लाफिनगोन मानो लाफिना जानो लाफिनाबा मानो होनबा आं इखौ जेब्लाबो आं इखौ रायाखै बुवाखै नांलायनो खमलायना जायो ओरैनो फिसा थाव संख्रिनो मालाबा जायो थेवबाबो बयनिबो माने मानसिया मिथिलायनाय न'खरनि खाथिनि मानसिया मिथिया न'खराव नांफिनगोन आरो बेखौ गथ' सानैखौ नायनो थाखाय फिसिनो थाखाय नङाबा आलाय सिलाय गथ'खौ सोर सामलायगोन बेनि थाखाय दा बेखौ नांफिनगोन आरो बिथां जोंहा फंबायनो बेखौ नागिरना होफैफिनदो नोंथांमोना बिदि हमना दोननानै जों माबा लांफैसिगोन आरो हमना दोननो हाबा